Amerika hadorawso BPF राजखान्थि हान्जाया जोनोम मोननाय खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा BPF राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे खौरांगिरिया सोंदोंमोन BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ BTR गोजोन गोरोबथाखौ BPF राजखान्थि हान्जाया मावफुङा होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि सायाव फिनजाथाय होदों बिथां UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा फिननाय होदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया आमेरिका हादरावसो जोनोम मोननाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा BPFआथ' माबोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो BPFआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों BPFआथ' आमेरिकानि पार्टिसो आमेरिकायाव दाजानाय मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन गतिके बिथांमोना दिनैहाय आमेरिकायाव जोनोम मोननाय मोनसे हान्जा ओंखायनो बिथांमोना मेक आमेरिका ग्रेट एगेन होननाय स्ल'गानखौ बिथांमोना लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन बिथांमोना बिसायख'थियाव मोनसे जे स्ल'गान फोसावदोंमोन जेरै मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन दा बेनि बेरेखायै बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा मानोना बे समाव आमेरिका हादरावसो बे समाव BPF राजखान्थि हान्जाया जोनोम मोननाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव थांनाय BTC बिसायख'थियाव बिथांमोना माबोरैहाय बेसेबां भट मोननो हाखो बेनि सायाव बिथांमोना गावसोरनो फोथायनो गोब्राब मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव गावसोरनि जे भट मोननायखौ आसरितसो बिथांमोना मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों खायसे साइलेन्ट भटफोरा बिथांमोननो माबोरैहाय बेफोरबायदि भट होखो बिथांमोना गोमोदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे फैगौ जे आसाम एसेम्ब्लिनि थाखाय बे समाव थियारि जादों राजु कुमार नार्जारि बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय रोखा जानायखौ नुनो मोनो बिथाङा बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया 7,80,000 बिथांमोना भट मोनदों नाथाय 12 लाखनिबो गोजौआव बे समाव बिथांमोननि बेरेखा भट होदों दा बिथांमोनखौ लानानैनो फैबाय थानाय समाव जोङो गोबां हाबा मावलांगोन एबा बिथांमोनखौ लानानै बे समाव बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बे समाव राजु कुमार नार्जारिया BPF राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे BPF राजखान्थि हान्जाया आमेरिका हादरावसो जोनोम मोननाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा BPFआथ' माबोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो BPFआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों BPFआथ' आमेरिकानि पार्टिसो आमेरिकायाव दाजानाय मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन गतिके बिथांमोना दिनैहाय आमेरिकायाव जोनोम मोननाय मोनसे हान्जा ओंखायनो बिथांमोना मेक आमेरिका ग्रेट एगेन होननाय स्ल'गानखौ बिथांमोना लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन बोरै गावसोर भट मोनदों बेखौनो मिथिया साइलेन्ट भट बबेनिफ्राय मोनदों बेखौनो मिथिया गावसोरनो माने बुंनो थांबा बागदावलायदोंसो जों जे बेसेबां भट मोनबाय होननानै थेवब्लाबो नोंथांमोना दिनैहाय बिथांमोना 7,80,000 भट मोनदों ओमफ्राय 12 लाखसो भटआनो बिथांमोननो होआखै जोङो 6,16,000 UPPLआ मोनदों 4.5 लाखसो BJPआ मोनदों आरो गुबुन हान्जा कंग्रेस GSP बयबो मोनदों गतिके 12 लाखसो भटआनो BPFआव थाङाखै गतिके 7 लाख भट मोननानै बिथांमोना सरकार दादों आरो जोङो बिथांमोननि हेंथायै दिनै 12 लाख भट दङ